मैया जों नुबाय जे भारतनि बिसायख'थि आयोग बे बिसायख'थि आयोगा फाइनाल डिलिमिटेशन बेनि जि डाटा बेखौ बिथांमोना फोसावदों आरो आसामनि जि समस्ति दाफामनाय जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मैया बेखौ फोसावनाय जों नुदों आरो बेखौ जोङो गोथौ आरो गोवारै गासै जिखिनि बिथांमोननि तथ्य दङ बेखौ स्टाडि खालामनायनि उनाव नुबाय जे बिथांमोननि जि ड्राफ्ट 20 जुनाव जि ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट आरो फाइनाल जि डिलिमिटेशन बे मोननैजों 99.9% बेयाव माने गोरोबलायो मात्र बिथांमोना 19टा विधानसभा समष्टिनि मुंखौ सोलायदों आरो मोनसे लकसभा समष्टि मंगलदैमोन बेखौ ड्राफ्टआव दरं होबाय आरो दिनै जों फाइनाल डिलिमिटेशनाव नुबाय बेखौ दरं उदालगुरि नाम होदों आरो मोननैसो विधानसभा समष्टिनि एसे एनै सिमा बेखौ सोलाय सोल' खालामनायनि बादै आसाम आरो बड'लेण्डनि बिटिआरनि रायजो राजाफोरनि जि हप्स एन्ड एसपिरेशन दंमोन पलिटिकल राइट्स आरो डेम'क्रेटिक राइट्सनि जि बाथ्रा दंमोन बेखौ टटेलि बिथांमोना जोगारनानै बिथांमोना जोंखौ गिनिपिग साजायदों हियारिंनि नामाव आरो लोगोसेनो बिथांमोना जोंखौ माने असनमान खालामदों आरो दिनै हियारिंआव जि बाथ्राफोरखौ बर'नि 13टा आफादफोरा जि बुंदोंमोन आरो गुबुन गुबुन राजखान्थि नङै हान्जाफोराबो जि बुंदोंमोन बे बुंनाय बाथ्राफोरनि मोनसेबो बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनै फाइनाल डिलिमिटेशननि जि तथ्य दङ बेयाव जों जि नुबाय बेयाव कुनु मोनसे बेबस्थाखौनो बिथांमोना लाखियाखै बेखायनो मैया फोसावजानाय बिसायख'थि आयोगनि जि डिलिमिटेशन जि फाइनाल बेखौ जों स्ट्रंलि रिएक्शन होदों गोख्रों रावजों जों सोंखारियो आरो बेखौ जोङो मथे सन्तुष्ट नङा बेखौ जोङो माने लानानै जोङो माने गोसोआव दुखु मोननाय आरो जोंनि फारसे जि बिसायख'थि आयोगनि माने नासयनाय बेखौ जोङो मोनदांदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो बिनि सायाव गोथौयै गुवारै सावरायफिनगोन बाथ्राया जाहैबाय जे आसामनि जि समष्टि दाफामनाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि माहारियारि आफादफोर गासै ज' लोगो नांनानै जों बिथांमोननो मेम'रेन्डाम होदों ड्राफ्ट ओंखारनायनि उनाव जों बेखौ स्टाडि खालामदों आरो जोङो बिथांमोननो मेम'रेन्डाम साबमिट खालामनानै जेब्ला हियारिंआव फैदोंमोन माने 19, 20, 21 आरो बे 19 तारिखआव जुलाइआव बिथांमोनखौ लोगो हमनानै जोंनि दाबिखौ होदों गिबि दाबिया जाबाय जे 2003 सनाव बिटिसि सुक्ति जि 10 फेब्रुवारियाव जादों बिनि 4.7 आव क्लियारलि मेनसन दङ जे जेलानो एसेम्बलि आरो पार्लियामेन्टखौ दाफामनाय जागोन बे डिलिमिटेशननि टाइमाव संबिधानिक प्रभिजन कन्स्टिटिउसनेल प्रभिजननि आधाराव बेयाव डिलिमिटेशना जागोन आरो बेखौ बिथा खालामनानै 2007 सननि जि डिलिमिटेशन कमिशन माने 1/2002 नि आधाराव 2007 सननि जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार आरो उदालगुरि बेयाव स्पष्टयै लिरनाय दङ दा बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जि दाबि लाखिदों जे क'क्राझारा ST जानांगौ उदालगुरिया अपेन जागोन बियो नाथाय जोंनो आलादायै बिटिसिनि सिङाव मोननै लकसभा समष्टि जोंनो नांगौ आरो बे लकसभा समष्टिखौ जों बुंदों जे 15टा विधानसभा समष्टिनि जिहेतु 9टा विधानसभा समष्टिखौ क'क्राझार STआव हरबाय 6टा विधानसभा समष्टि तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि जि मोनद' विधानसभा समष्टिखौ लोगो खालामनानै बा जथायनानै डिफुखौ जेरैबायदि खालामदों करिमगन्जखौ जेरैबायदि खालामदों बेयाव दानो हायो आरो प्रयोजन जायोबा बाक्साखौ जोङो बेयाव लाबोदेरनानैबो बयबो बुंदों नाथाय दिनै बेखौ खालायाबासिनो मंगलदै जि लकसभा दङमोन बेखौ ड्राफ्टआव सोलायनानै होबाय दरं नाम किन्तु उदालगुरि तामुलपुर कामरुप आरो दरं मोनब्रै जिल्लाखौ दाजाबनानै 6 सिडुल नन 6 सिडुल बेयाव कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौनो माने कमप्लिटलि ब्रेक खालामनानै बिथांमोना बेखौ जथायनानै दादों आरो दिनै दरं नामखौ सोलायनानै रायजो राजानि दाबि दावा बयनिबो आन्दलन जोंनि दाबि बेफोरखौ नोजोर बोनानै बिसोर जास्ट सन्तुष्ट खालामनो थाखायल' उदालगुरिखौ दाजाबनानै होदों किन्तु बे नाम सोलायनानै जोंनि संबिधाना जोंनि पलिटिकल राइट्स आरो जोंनि 6 सिडुलनि जिखिनि प्रभिजन जोंनि जि फान्डामेन्टेल राइट्स बियो मालाबाबो प्रटेक्ट जाया आरो बेयाव जोंखौ माने
गोबां माने रोखोम माने नारसिननाय नासयनाय आरो थगायनाय जादों होननानै आं स्पष्टयै बुङो। दा बेखायनो जोंनि जि दाबि दङमोन जे उदालगुरि समस्ति बिटिआरनि सिङाव बेखौ दानांगौ बेखौ बिथांमोना मानियाखै आरो बिथांमोना फालियाखै। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे 15टा विधानसभा समस्तिनि 10टा विधानसभा समस्तिखौ 6 शिड्यूलनि प्रभिजन बायदियै रिजार्भ फर एसटि लाखिनांगौ होननानै जों बुंदों। सिगांनि समाव मोनद' दंखायो, ड्राफ्टआव मोनद' ओंखारबाय आरो दिनै फाइनाल जि डिलिमिटेशननि जि तथ्य तालिकायाव जों नुबाय बेयावबो मोनद'खौनो लाखिदों। मोनब्रै बारायनांगौनि जोंनि जि दाबि दङमोन बेखौ बिथांमोना एसेबो माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332 नि जि प्रभिजन दङ रिजार्वेशन फर शिड्यूल ट्राइब बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना कुनु मोनसे संबिधानिक इन्स्टिट्यूशन संबिधानिक बडि बे इन्स्टिट्यूशना दिनै संबिधान रक्षा खालामनायनि थाखाय हाबा मावाखै। दा बेखायनो बे जि मोननै जोंनि जि मुल दाबि दंमोन गाहाय दाबि दंमोन मोनसेबो दाबिखौ आय'गा दिनै बिथांमोना बेखौ खोनासंनानैबो बिथांमोना दिनै मानिनानै लायाखै आरो फाइनाल डिलिमिटेशनाव ओंखाराखै। बेखौ जों खुद्रिदों, दुखु मोनदों आरो जों स्ट्रंलि बेखौ जोङो माने रिएक्शन खालामदों। बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना बुंदों जे मोनफ्रोमबो स्पष्ट बाथ्राखौ बिथांमोना लाखिदों। मोनबा गाइडलाइन आधार होदों संबिधाननि आधाराव आरो संबिधानिक इन्स्टिट्यूशन हिसाबै जों संबिधाननि आयेननि नियमनि आधाराव खामानि मावगोन होननानै हियारिंआव अनुप कुमार पान्डे बिथाङा जोंनो बुंदोंमोन इलेक्शन कमिशनारा। किन्तु जों नुबाय जे दिनै बिथांमोना कन्स्टिट्यूशनल एन्ड लिगेल प्रभिजन 1 नाम्बाराव होदों। जग्राफिकेल माने बाउन्डारिनि बाथ्रा बुंदों, पपुलेशन डेन्सिटिनि बाथ्रा बुंदों, एडमिनिस्ट्रेटिव इउनिटनि बाथ्रा बुंदों। जिफोर मोनबा आधारखौ लाखिदों एडमिनिस्ट्रेटिव इउनिट हिसाबै बिटिआरआ 6 शिड्यूल बे आलादा नन बिटिआरजों बे सरजाब जाया। जग्राफिकेल बाउन्डारि हिसाबैबो जोंहा आलादा आरो पपुलेशन डेन्सिटिखौ नायोबाबो दिनै जोङो माने 12 लाख 15 लाख पपुलेशना जोंहा क'क्राझार एसटिखौ बाद होनानैबो उदालगुरि जि प्रप'ज जोंनि जि दाबि दंमोन बेयाव बे पपुलेशना मिट जायो। किन्तु दिनै जों नुबाय बिथांमोना कन्स्टिट्यूशनल प्रभिजन 6 शिड्यूलखौ मानियाखै, एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटखौबो भायलेसन खालामबाय, पपुलेशन पेटार्नखौबो भायलेसन खालामदों, जग्राफिकेल बाउन्डारि भायलेसन खालामदों। टटेल मोनबा फिचारखौ नामावल' होनानै बिथांमोना कार्यकरि खालायाबासिनो जोंखौ भायलेसन खालामदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि फाइनाल डिलिमिटेशन बेखौ जोङो गोजोननाय गैया आरो बिनि सायाव जोङो गोथौयै गुवारै जोंनि गासै माहारियारि आफाद राजखान्थियारि गौथुम बिटिआरआव जिफोर दङ बिथांमोनजों जों सावरायफिनगोन, बिथांमोननि मतामत लागोन। कन्स्टिट्यूशनल जायफोर एक्सपार्ट दङ बिथांमोननिफ्राय लिगेल एक्सपार्ट दङ बिथांनिफ्राय जों मतामत लागोन आरो आयेन आरो संबिधाननि आधाराव मा हाबाफारि लानांगौ बे बाथ्राखौ जोङो बिनि सायाव सिद्धान्त लागोन। आरो लोगोसेनो फिसा फिसा बेबायदि जिखिनि जोंनि जि मोनथाय जोंनि जि अधिकार जोंनि जि संबिधानिक मौलिक अधिकारनि जि रैखाथिनि थाखाय जिखिनि बाथ्राफोर दङ बे बाथ्राफोरखौ जेला जोंखौ बन्सना खालामो, जोंखौ जेला थगायो, जोंखौ जेला खोमसियाव लाखिनानै हाबा मावो, बिनि बेबायदि जाथाय आरो हाबाफारिनिफ्रायनो गिदिर सोमावसारनाय, गिदिर रिएक्शन आरो गिदिर आन्दलनफ्रा जायो आरो बेखौ आङो स्पष्टयै बुंगोन। लोगोसेयैनो फैबाय थानाय 2024नि जि बिसायख'थि दङ तामुलपुर आरो उदालगुरि मोनद' समस्तिनि सिङाव थानाय बर'जों गुबुन गुबुन हारिनि जि मोनसे एसपिरेशन दंमोन 6 शिड्यूलनि थागिबिफोरनि जि एसपिरेशन दंमोन बेखौ टटेलि भायलेसन खालामनायनि थाखाय जायफोरा दिनै बेयाव मोनसे सिमां नुदों बिथांमोना बिनि सायाव माने गोहोम गोलैगोन आरो जोंनि रिएक्शनखौ बिथांमोना थारैनो मोनगोन। आं बे बाथ्राखौ दिनै स्पष्टयै बुङो। दा बेखायनो फाइनाल डिलिमिटेशन दङ बेखौ लानानै जों आरोबाव सावरायबावगोन आरो मा बेबस्था लानो हायो जों रायजो राजानि दल संगठननि मतामत लानानै हाबा मावलांनो थाखाय जोङो जेब्लायबो जों रेडि। गोजोन्थों।